ओइ दाब्ला भाई एसे थाब थाब गाना होलै सम गैला थाब थाब दा मानसिफोर नुबा आंखौ हमनासो लासिगोन एसे थाब थाब गाना हो रिक्साया दा साला मेन्देलाया नुबा लाखिथारगोन बे साला माइनावखौ सालानो आच्छा फैला भाई बिसिथो गोजान दंबावोब्रा जायगायालाय आंहा मेंग्लिजोबबायसोलै फैला भाई नों दसे सलायफैथ'दोलायब्रा आं साला बे माइनावजों दसे खाथियाव जिरायनोसैलाय आङो सालायनो हाथ'लालै फैला भाई दसे सालायफैदो नोङो बे साला सुवाद फैलायालाय बे माइनावखौ लानानै बहा थांनो नागिरदोंब्रा बेलाय साला स्रोद स्रोदनो साला बे साला ड्राइभाराबो माथो दाब्ला गुन्दासोलाय साला बबेयाव लांनो नागिरदोंलै बे साला दाब्ला गुन्दाया साला ओइ दाब्ला गुन्दा र' मा बबेयाव लानानै खारनो नागिरदोंलै नोंसोरो बे माइनावखौलाय साला बे माइनावा साला आंनिसो साला बबेयाव नोंसोर लाना खारनो नागिरदोंलै हा बे माइनावखौ आयु आदा मेन्देलाया मा जाद जाद खोथा बुंबाय थायो नोंलाय जोंहालाय नैबे फैला आदाखौ लानानै आंहा बे गुवाहाटि शपिं हलाव दिनै खनसे बेरायहैनोसो लिंदों बेखौनो गावहा सन्देहखौनो बेलेगसो सानथारो बिदि नङाहाय मेन्देला आदा जोङो माने बेरायहैनोसो नागिरदों नैबे दाब्ला आदाखौबो लानानै नोङो मा साननायानो नोंना गाज्रिसो सानथारोलै मेन्देला आदाया ओइ साला सुवाद मेन्देला नारि जाति मा बुंदोंलै नों साला मा बुंदों साला दिनै गारि बन्दखाय साला आङो बे माइनावखौ अननानै साला रिक्साजोंबाबो दोनहैनो नागिरदों साला नों आरो आंखौ बेबायदिसो सन्देह खालामदों साला सुवाद मेन्देला नोङो फैलाय बे खाथियाव साला नोंखौ होख्लायनि आङो साला सुवाद मेन्देला साला सुवाद दाब्ला साला बुंनायखाय गन्थङाव दै हाबदों हा दाना गन्थङाव दै हाबदों साला सुवाद माइनावखौबो साला नोंनो गोसथोनानै साला बेबायदि खालामदों साला सुवाद आरो दाबो लास्ट टाइमाव बेबायदि साला लानानै खारदों साला सुवाद नै थांगौ नोंखौ गामिनो गामब्रानो नै एरनानै नोंखौ सेंग्राफोरनो दुम जाहोनो नङाबा आंबो नै साइकेल बोराय नामखौनो लाया मिन्थिबायना साला दाब्ला जाबायलै मेन्देला भाई जाबाय जा जानानै थांबाय सिगांनो हांगार जानानै थांबाय साला सुवाद मेन्देला बेखौनो रायखांबाय थायो साला नै जोंहा मोनालाय लांसिगोनसो साला सा ओरैबा नै जोंना रिक्सायानो खारला साला सुवाद नों बेबायदि जोंखौ लामा ससेयाव थानानै साला डाइलगसो होफैबाय थादों साला सुवाद मेन्देला फैला आदा बे मेन्देला आदाया दा जों सानैखौ बे साला गामियाव खोन्थाहैबा मा जामारनांगौ जागोनलै फैला साला बे मेन्देलाजों बेबि सना माइनाव आंनि नों जेबो सिन्था खालामनाङालै नैबे फैला थासारियाव गासिबो